All Assam Tribal Student Union Miru Aphani Afadgiri Horisar Brahmoni Gothar Jonom सान फालिदों खुलुमबाय बड'सानि स्टुडिय'आव रादाबखौ फरायदों आं सांग्रिला नार्जारि आसामनि थागिबि गासै ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि रैखाथि थामोनथा खौसेथि आरो मोनथायफोरखौ मोनफुं होनांगौनि सायाव खामानि मावनायनि गुबै थांखिजों दाफुंजानाय दुलाराय आसाम ट्राइबेल फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ सामलायगासिनो दं क'क्राझार हाथिमाटानि हरेश्वर ब्रह्मआ दिनै गावनि जोनोम सान फालिनायनि गेजेरजों हरेश्वर ब्रह्मआ आसामनि थागिबि ट्राइबेल हारिनि संरैखाथि खौसेथि आरो मोनथायनि थाखाय थै-थां खामानि मावलांगोन होननानै फोरमायथियो आफादगिरि हरेश्वर ब्रह्मनि गोथार जोनोम साननि समाव दिनै राभा गार' आरो गुबुन गुबुन ट्राइबेल हारिनि दैदेनगिरिफोरा गाहाम हामलायथि बावहरनायजों लोगोसे इसोरनाव ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन होननानै मिजिंथिनाय फोरमायो दिनैनि आंनि बार्थडेआव नुजाफैनो हानाय थाखाय NBN आरो बड'सा जि सिला जों आंनि बार्थडेआव फैनानै आं फैनो थाखाय आं मोजां मोनबाय माने गोसो गोरबो ओमफ्राय अननायखौ आं जासिहरबाय लोगोसेयैनो दिनै आंनि बार्थडेआव फैनो हानाय जोंनि गार' जनगोष्ठीनि माखासे दैदेनगिरि राभा जनगोष्ठीनि माखासे दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोहाय अननाय खुलुमनायखौ बारहरबाय दा आंनि दिनै जोनोम सान आंनि बार्थडे बाहाय माखासे ट्राइबेल जनजाथिया मा जादों खैफोद जादों आंखौ दा दिनै आं बुंथ'ला जाय हक जों भबिष्यतआव जोङो आथुरि जानानै जों माखासे प्रेस होगोन मोजां गाज्रि जों सावरायगोन दा आं दिनै बार्थडे समाव आङो माखासे बुस्थुखौ आं एसे उसुबिदा जायो बे प्लेटफर्मआ दिनै बार्थडेसो नालाय आं ओंखायनो हारिनि थैनो थांनाय मा जादों मा जायाखै आं बुंनो एसे उसुबिदा टेकनिकेलि उसुबिदा जायो आसा खालामो दिनै जाय नुजाफैदों ट्राइबेलनि थाखाय जुदि जों खामानि मावगासिनो दं दा बयबो आङो आशीर्बाद होनो फैदों आसा खालामो आङो बेसेबां हायो ट्राइबेलनि थाखाय थैथां मावलांगोन जुजिनानै मावलांगोन माखासे जोंहा जोंनि आबसुनि कमौथा दंखायो लोगो दोगो आरो आं हारसिंथ' मावनो हाया जोंनि बेसेबां मेम्बारफोर दं जों जयैसो मावगोनथ' दा बेनो जोंहा आलासि फैदों राभानि दैदेनगिरि फैदों गार'नि दैदेनगिरि दं बिथांमोनाव सोंदो बिसोरो बुंगोन आरो बेनोसै आरो মই প্ৰথমে তাৰ বাৰ্থডেৰ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু ভৱিষ্যত ভাবোঁ যে সি ট্ৰাইবেল সংঘৰ প্ৰেচিডেণ্ট হৈ চবৰ প্ৰব্লেমটো ছল্ভ কৰিব যিমানেই আমাৰ ট্ৰাইবেল মানুহকেইটা আছে আসামৰ তাৰ কাৰণে মানে আগবাঢ়ি যাওক যি সমস্যা থাকে সি সমাধান কৰিবলৈ অলপ চবেই মানুহখিনি মানে তাক সহযোগিতা কোঅপাৰেশ্যন কৰিলে ভাল আৰু সেইটো আচলতে আমাক অকণমান ডিপ্ৰাইভ কৰা হয় ক'ৰবাত জাগাত সেইকাৰণে মানে এটেক কৰে এনেকুৱা ছোৱালী কিবা কৰি মানে ইহঁতি ডিপ্ৰাইভ কৰে সেইটোত অকণমান মানুহকেইটা এৱাৰ হয় সেইখিনি য'ত এনেকুৱা ঘটনা ঘটিছে আমি চবেই মহিলাসকলে স্পেচিয়েলি আমি ট্ৰাইবেল মানুহকেইটা যোন পঢ়া শুনা আছে ইহঁতিও অলপ মানে কোঅপাৰেট কৰিলে ভাল আৰু সংগঠনকেইটাক জনাব লাগে এইটো লুকাই থ'ব নালাগে ভয়ত আৱাজ দিবই লাগিব নহ'লে মানে আমাক এনেকাই ছাপ্ৰেছ কৰি ৰাখি দিব ভৱিষ্যত মই তাক মানে ভাল বুলিয়ে মই ক'ম কিয় তাই ভাল কাম কৰি আছে আৰু ভাল কাম কৰি যাব লাগিব আৰু গোটেইখিনি আমি গাৰো সম্প্ৰদায়ো তাক আমি ভাল পাওঁ আৰু গতিকে তাকে আমি যিমানখিনি নহয় কিয় আমি ট্ৰাইবেলৰ বহুতখিনি ইয়াত ক্ষতি হৈ আছে আজি আমি ট্ৰাইবেল হৈ পেলাই আজি নানান ইত্যাদি ভাবা মানুহ থাকে গতিকে আমি ট্ৰাইবেল হৈ পেলাই ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন হৈ আজি গোটেই গাৰো হৈ বা ৰাভা হৈ বড়ো হৈ আমি একগোট হ'ব লাগিব তাক বুলি তাকো আমি ধন্যবাদ যাচোঁ তাৰপৰে ইয়ে হ'ব লাগিব গতিকে মই আৰু বেছি কথা নকওঁ অসমৰ এইটো আমি ভাবোঁ যে সেইটো হ'ব নালাগে আমি ট্ৰাইবেল মানুহ হৈ পেলাই আমি উচ্ছেদ কিয় হ'ব লাগে সেইবিলাক চৰকাৰে কি কৰি আছে কি কৰি নাই গতিকে আমাৰ গতিকে লৈ আহিনে আমাৰ মনত দুখো আছে ট্ৰাইবেল আমি হৈ পেলাই আমি ইয়াত সমগ্ৰ অসমত হ'ব নালাগিছিল কিন্তু আজি মুছলিমক হ'ব লাগিছিল কিন্তু আজি ট্ৰাইবেলকো আজি উচ্ছেদ কৰি আছে গতিকে আমাৰ সিহঁতক লৈয়ে আমি আমাৰ মনত বা বিৰাট দুখত পৰি আছে গতিকে আমি ট্ৰাইবেল হৈ পেলাই আমি আজি ষ্টুডেণ্ট ইউনিয়নত
আমি গোটেই আমি এক হৈ পেলাই আমি ট্ৰাইবেলৰ কাম কৰি আছে সেই কৰি যাওক বুলি আমি আশীৰ্বাদ দি এইখিনি কৈ মই ধন্যবাদ। दा दिनैनि बे 45थि हरेश्वर ब्रह्म जोंनि आबसुनि आफादगिरिनि बे जोनोम सानाव जों मोनसे फिसा इसु लानानै मोनथाम मोनब्रै ट्राइबेल जनगोष्ठीजों जों बेहाय हाबाफारि लादों आरो बिथांखौ जोङो बे जोनोम सानखौ खुंफुंनायाव बाहागो लादों। दा बेवहायनो जों ट्राइबेल हिसाबै आरो जों बर' जाति हिसाबै फंनैसो खोथा जों बुंनो नागिरदों। दिनै ट्राइबेल होननानै बुङोबा सारा आसामाव जोङो एसेब्लाबो दानि सरकारा जोंखौ एसे बिहारि नोजोरै नायगासिनो दं। दा बेनि खेथ्रआव दिनै जोंहा लोब्बा सरकारफोर दङ, बिथांमोना जाहाथे जोंनि बे ट्राइबेल सुरक्षा बा जोंनि 6 शिडिउलाव मोनखानाय जे जोंनि राइट्सफोरखौ जाहाथे दिथि होनानै दिनै नुगासिनो दं। जोंनि बर' हालामाव जे बर'फोरखौनो उच्छेद खालायनाय बा हारासास्ति खालामनाय आरो दिनै जोंनि आयेन आब्रुथि हाइकर्ट सुप्रिम कर्टनिफ्राय जोङो बे दखलखारिफोरखौ होखारनायनि मोनखानाय जे राइट्स बेफोरखौ सरकारा मावना होआखै आरो दिनै बरंस दिनै ट्राइबेलफोरखौसो इभिक्सननि फारियाव लाबोगासिनो दं। बियो जोबोद गोरोन्थि आरो बेखौ आं दिनै बर'नि सासे गामिनि दैदेनगिरि जानानै बेखौनो आं खावलायनो लुबैदों दानि सरकारफोरखौ जाहाथे बेफोरनिफ्राय बिथांमोनहा बेफोरखौ मोजां नोजोरै नायो, जाहाथे इयुनाव जोंनि बर' जाथिया बा ट्राइबेल जाथिया आलाय सिलाय जायालासिनो गोदोनि बायदि खौसेथि आरो ग्रोम ग्रोम जाहाथे जों जुग जुग थांनानै थानो हायो बा रायजो जालांनो हायो। गिबियावनो गोजोननाय थाबाय। ओमफ्राय गिबियावनो आङो जोंनि प्रेसिडेन्ट सारनिसिम बार्थडे उइस खालामहरनाय थाबाय, जासिहरनाय थाबाय। दा जोङो आबसु क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै आं बेखौनो फंनैसो बुंनो सानदों। जेनेबा जोङोथ' जेनेबा बुंनो थाङोबा बुमिपुत्र, दा बुमिपुत्र होननानै जोङो सेरखाय बेरखाय गावजों गाव गावस्रालायनानै दं। दा जोङो आबसु हिसाबै अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननि हिसाबै बेखौनो जों खावलायो बयबो ज' जानानै जों मावलांनि, जों जोंनि बुमिपुत्र माबाखौ लाखिनि स्टेन्डखौ। दा बांद्राय खामानि मावोबासो जोंनि बे माबाया थांनानै थागोन, जाथिया थांनानै थागोन, गासिबो जनगोष्ठीया ज' जानानै खामानि मावनांगोन। बेफोरबायदि इनाया दानि गोदान खोथा नङा, जागासिनो आरो जाबावगोन। दा ओंखायनो जोङो बेखौनो खावलायदों, बयबो जुदि ज' जालायनानै फैयाबा बेफोरखौ जोङो गाग्लोबनाय बुस्थुखौ फोजोबनो कठिन जागोन। दा ओंखायनो जों बयबो ज' जानांगोन, सोरबा गार'आनो जाथों, सोरबा राभायानो जाथों, सोरबा बर'आनो जाथों, ज' जानानै जों ट्राइबेल हिसाबै ज' जानानै जों खौसे जानानै मावनांगोन। नङाबा जोङो बिदिनो सेरखाय बेरखाय थालायोबा बेजों सानसे दस्राजों गाग्लोबजाबाय थागोन आरो। इयुन समाव जोङो खामानि मावनायाथ' ट्राइबेल्स होननानै ट्राइबेल्सनि खामानिनो मावलांगोन। जोङो जेसेबांखि हायो जोङो जोंनि आखायाव जेसेबां केपासिटि दङ बेखौ लानानै जोङो दावगागोन आरो बेनो जों सापर्ट नांगौ रायजो राजानिफ्राय। बेनो मोनसे खावलायहरनाय थाबाय।